May I please invite Honorable Lawrence Islari to record Mr. Ramrod Sakal. आंनि लाइफआव फुटबल मेचखौ दिनैनो लावसिन माने नायनाय मोननायनि मोनसे सुजुग एबा खाबुखौ मोननो हाबाय जोबोद नारानाथा माने मैखोम नाजानाय गिबि माने थिखानाय समाव मोननैबो माने दोलोआ गरनैयाव द्र खालामनानै गेलेदों आरोबाव 15 मिनिटखौ बारायनानै 30 मिनिट गेलेनायाव आरोबाव द्र गेलेबावदों बिनि उनाव टाइ ब्रेकारनि गेजेरजों दिनैहाय लाई अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिला बिथांमोना देरहासार जानो हाबाय आरो आं मोनसे खोथाखौ सानदों जे जोंनि जायफोर थागिबि हारिफोर जायफ्रा दिनै जुदि सुजुग मोनोबा एक्सप'जार मोनोबा दिनै जोंनि थागिबि सुबुंफोरनिफ्राय गाबोन हयथ' जोङो नेशनेल टीमाव गेलेनानै वर्ल्ड कापसिम गेलेहैनो हानाय मोनसे स्टेडियामिना एबा जोंनि हारोंथाया निश्चय ओंखारगोन होननानै आं सानो मानोना भारतआव 135 कौटि सुबुं अनजिमा दङ दिनैबो जोङो दिनै वर्ल्ड काप गेलेनो हानाय मोनसे टीम जों दिहुननो हाया दा जोंनिफ्राय जों नुदों जे हलिचरन नार्जारी बेबायदि गोबां गेलेग्राफोर दङ जायफोर एक्सप'जार मोनोबा सुजुग मोनोब्ला निश्चय गेलेनो हागोन आरो आं सानो गिबि खेबनि थाखाय 6 शेड्यूल प्रिमियार लीग बे गेलेनायखौ जुदि जोङो फाथिलांबाय थायो खुंलांबाय थानो हायो निश्चय जोंनि बे 6 शेड्यूल ओनसोलनिफ्राय सा सानजा ओनसोलनि थागिबि सुबुंफोरनि गेजेरनिफ्राय बेबायदि गेलेगिरि ओंखारगोन बेखौ आंहा 100% फोथायनाय दङ गोजोनथाव दिनैनि खेला बयबो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा दिनैहाय खेलाखौ मोजां मोननानै रावबो सिखारा 90 मिनिट थांनायनि उनाव आरो एक्सट्रा टाइम जाबाय बावबो रायजो राजाफ्रा सिखारा आरोबावबो द्र जाबाय बिनि उनाव आरो टाइ ब्रेकार जाबाय बावबो रायजो राजाफ्रा मोजां मोननानै सिखारा बेबायदि खेलाखौ नुनो बिराद गोब्राब थारमाने दिनैनो फाइनाल बादि बुंनानै लाजायो खेलखौ दिनै मिज'राम अट'नमास डिस्ट्रिक्ट लाई काउन्सिल आरो डिमासावनि गेजेराव जादोंमोन नाथाय दुर्भाग्यजनक डिमासावा सिगां गल सोग्रोदोंमोन नाथाय सुखुनानै आरो सेकेन्ड टाइम लाइया सोबाय उनाव मोननै सोलायनानै द्र जाबाय आं दिनैनि बे खेलाखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों जादों फार्स्ट टाइम बे बिटिआरनि आइएसएलआ साक्सेस माने 100% साक्सेस होननानै आं बेखौ बुंगोन मानो होननानै बुङोब्ला बेबादि खेलाखौ बयबो लैहोर नायफेरामोन दिनैहाय खिन्थु इसिबां रायजो राजाफोरनो जोङो कमिटि जानानै जायगा होनो हायाखैब्ला बिथांमोनहा गसंनानै नायदों बिनि थाखाय आङो रायजो राजा बिथांमोनखौ गोसो गोरबो सिंनिफ्राय साबायखर बावहरबाय मानो होनोब्ला फुटबलजोंनो ट्राइबेल हारिया गोबां गावनि जिबनखौ संसारखौ सालायनानै सोलिनानै दंगासिनो दङ गोबां गिदिर प्लेयार नर्थ इस्टआव ओंखारबाय ट्राइबेलफोरनि गेजेराव हयथ' नोंथांमोनखौ बयबो मिथिखागौ दा आसा खालामदों फैगौ 23 अक्ट'खालि फाइनाल मेच जागोन लाई अट'नमास काउन्सिल आरो बिटिआरनि गेजेराव जालायगोन दा बे खेलायाव जाहाथे बयबो रायजो राजाफ्रा फैनानै नायफैयो बेखौ आं गुरै खावलायहरबाय बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों दामाका स्पेशल अफार खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना पालसार बायदि गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया खालि फट' गांसे पेन कार्ड आधार कार्ड भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम